नोगोरनिफ्राय गोजानाव लामानि सेराव गंसे फिसा साहानि गला दंमोन। बै गलानि गोजौआव साइनबर्डआव सम्बारुनि साहा गला लिरनाय दं। गलानि फारसे खनायाव गंसे लेमा जोंगासिनो। बायजोआव दंफांनि गंसे बेन्च दं। गलानि सिङाव सम्बारुआ थिख्लियाव साहा फुदुंगासिनो। फुदुंनाय साहानि मोदोमनाया गुसु बाराव मोदोमफ्रु गोसारलादों। सम्बारुआ साहा बानायबाय थानाय समाव हारसिङैनो माबा माबि रायज्लायगासिनो। हरनि समाव साहा लोंनायनि मजायानो आलादा। साननि समाव मानसिफ्रा गोख्रै फैयो, नाथाय मोनायाव मानसिफ्रा गावजों लोगोसे सल'बाथाबो लानानै फैफायो। हरखाबनो निजोम हरनि समाव सम्बारुआ सोरनिबा आगाननि सोदोब खोनानो मोनो। सिनाय मोनै सासे सुबुङा जेबो बुङालासेनो बेन्चआव जिरायफैयो। दसे थाद'नानै बियो गुरै रावजों राव होयो। साहा जागौमोन ना? औ सार, जागोन। आं दानो बानायनानै हरगासिनो। नै सार, साहाया लोंदो। गरदसे लोंनानै बियो सम्बारुखौ बुंनोसै। नोंनि साहाया जोबोद मोजां आरो गोथाव। गोजोन्थों सार। हरनि समाव फैनाय मानसिफोरा बुङो आंनि साहायालायनो मानसिफोरनि मेंनायखौ खमायहोयो। नंगौ, थारैनो मेंनाय आरो गोबां दंबावो। सार, फैसाया? पकेटनिफ्राय बियो गरसे गोजाम खावरि दिहुननानै सम्बारुनि आखायाव होयो। नाथाय बै रांखावरिया गोबाव बोसोरनि रांखावरिमोन। सार, बे खावरियाथ' जोबोद गोजामसै। दाथ' बियो सोलिला। नंगौ, जोबोद गोजाम। बेबायदिनो गोबां हरफोरा बारलाङो। नाथाय बै मानसिया सानफ्रोमबो सम्बारुनि गलायाव साहा लोंनो फैबाय थायो। जेब्लायबो फंसे राव, कापसे साहा, मिनिनाय गैया, रायज्लायनाय गैया। जेबो सोदोब खालामालासिनो साहा लोंखांनानै बियो ओंखारलाङोमोन। सानसेखालि सासे ट्राक ड्राइभारा सम्बारुनि गलायाव साहा लोंनो फैयो। आदा, कापसे गोथाव साहा बानायनायसाय। जागोन फंबाय। फंबाय, नोंसोर बे लामाजों थांलाय फैलाय खालामबाय थायोना? औ। नों माब्लाबा सासे गोजौ मानसिखौ नुफेरदों नामा? जाय सानफ्रोमबो हराव आंनि बेयाव साहा लोंनो फैयो। मा बुंदों नों? नंगौ, सासे मानसिया गोजौ,
बांद्राय रायज्लाया जेब्लायबो हरावल' फैयो। बियो गोसोम खट गानो नामा? औ, नोंबो बेखौ नुदों नामा? आदा, जुदि बियो बै एखे सुबुङानो अब्ला बियो मानसि नङा। आरे फंबाय, नों मा बुंखो? बियो सानफ्रामबो आंनि गलायाव साहा लोंनो फैयो। नों बाथ्राखौ बुजियासै आदा। बे लामायाव 5 बोसोर सिगां मोनसे जोबोद गिदिर जाब्रबथाय जादोंमोन। माबायदि जाब्रबथाय? 5 बोसोर सिगां बे लामायावनो सासे मानसिया गारिनि जाब्रबथायजों जिउ गोमायो। बियो गोसोम कट गानोमोन आरो बियो थैनायनि सिगां साहा गलायाव साहा लोंदोंमोननो। मा? नंगौ। बै दिननिफ्रायनो सोरबा मानसिफ्रा बेनि आत्माखौ नुयो होननानै बुङो। बिदिब्ला बै मानसिया... नंगौ, बियो मानसि नङा, बियो सासे आत्मासो। फिन अखानायै सम्बारुआ साहा गलायाव थांफिनो। नाथाय बै दिनखालि सम्बारुनि गोसोआ गिस्राम मोनदोंमोन। दसे उनाव सम्बारुआ बै मानसिनि थाबायनायनि सोदोब खोनायो। कापसे साहा। सम्बारुआ गिबांसिनैबाबो साहाखौ बानायो। साहा होनाय समाव सम्बारुआ साहस खालामथारनानै बिनाव सोंनायसै, सार, नोंथाङा बहा थायो? बेयावनो, बे लामायावनो। मानोना आं माब्लाबाबो थांनो हाया। बेबायदि बुंनानै बियो सिखारनानै थाबायलांनायसै। बै हरखालि सम्बारुआ बिनि उन थाङो। ससे थांनानै बियो थाद'नायसै। बेवहायनो जेराव आंनि जिउआ गोमादोंमोन। बिदिब्ला नों... औ नंगौ, आं सासे आत्मासो।